गोजोन्थों। साबायखर नोंथांनिसिम आरो नेक्स्टआवहाय चेनेलनि मुं आरो लोगोसे नोंथांनि मुं आरो बबेनिफ्राय फैदों बेखौ खोन्थाबानो जागोन। खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन। आंनि मुङा मुक्ति रामा बसुमतारी। मा नाम? रामा बसुमतारी। नटिफिकेसन थागोन नामा नटिफिकेसन थागोन नामा दाबो? चेनेलनि मुङा जारा फाग्ला क्रिएसन। जारा फाग्ला क्रिएसन। आंनि ओरैनो आंना केटेगरिया ससियेल मिडियायाव आंनि रोजाबनाय मेथाइफोरखौ होयो आरो दाख्लैबावै आङो बैसागोआव आं दोंसे मेथाइ रोजाबनानै दिहुनदों। माबा मेथाइखौल' होनाय जादों खिन्थु एलबाम बानायथ'नाय जायाखै। एलबाम बानायनो सानबाय दङ ओमफ्राय एक्ट्रिस नागिरना मोनथ'वाखै। माने कन्टेक्ट मोनाखै आरो मा बुंदों जोंनि जेनेबा मुंदांखा बिनानाव बिहामजोफोरखौ जों माने कन्टेक्ट मोनथ'वाखैमोन। माने माबोरै लोगो मोनगोन बिथांमोनखौ ओरैसो सानबाय दंखायोमोन आङो। बिथांमोना आंनि मेथाइखौ खोनासंबानो जाबाय। सिखिरि गांनि साथा हमनाय होननाय एसे खननानै दिन्थिबा मोजां मोनगौमोन ना? आंना माने चेनेला एकदम माबा नङा 1K बारबाय आरो बे फिसा चेनेलावनो होनाय। एक्चुअलि रावनाबो चेनेलाथ' सिगाङाव जाखाया जोंनावबो टाइम नांगौ नङा होनबा? जोंबोथ' मैया दाख्लै जोंनाबो एसे टाइम नांगौ। नोंथांमोना नार्भास जानाङा आरोना आंना भिउस गैया आंनाथ' दाबो फैया मालाबा। अब्लाबो माने दुखु जानाङा माने बानायलांबाय था आरोना जेब्लाबो जेनेबा कनफिडेन्सखौ जेब्लाबो ल' खालामनाङा कनफिडेन्सखौ लानानै भिडिअ बानायला अभियासलि सानसे नङा सानसे माने साक्सेसआव फैखागोन आरो जोंनाबो एक्चुअलि मेजिक बय नोंथांमोना इउटिउबाव गोबां ट्रेन्डिं जानाय नुबाय थादोंमोन जानांगौ दा नायबाय थादों नोंथाङा नोंथांनि बागै एसे सिनायथिखौ होबानो जाबाय। दा बिथाङा जोंनि गामिनिनो जोंनि गामिनिनो जायगा ना ब्लग नालाय ब्लगाव बिदियानो जाया माने गोबां जोंहा बुंनांगौ सुबुंफोर दंबावो बेखिनिखौनो बुंनानै आं बुंबाय। थेंक इउ। खालामजोबोना बिथांनि माबाखौ चेनेलखौ मा नाम मोनलाय? जारा फाग्ला क्रिएसन। खोनाबाय रायजो राजाफोर माने जोंना एसे मिस्टेक जालांबाय जोंनिया काइन्डलि जेसेबांखिनि बुंलांजोब्बाय स्पेस होलांजोब्बाय बिथांमोनखौ आर'नाइ गांसे गांसे फेसिलिटि खालामनांगौमोन बिथांमोना बेखौ बावलांजोब्बाय। स' दा फारसे आर'नाइ होलांनो एसे गोब्राब जाबाय। दिनै देखायलाय बबे माबा दिनै जेनिया ब्रह्म माबायदि नुदों रटेट खालामबा गाज्रि नुयोना ओरै बिदिबा नुबाय दे जागोन नोंथांमोनखौ आंनिफ्राय आरो मोनसे गुरै खावलायनाय जोंहाथ' बिराद माने इउटिउबार्सफोर गोबां दङ नालाय बेखायनो मेथाइ खननाय मोसानाय बा माबा मोनसे कमेडि बा इन्टारटेनमेन्ट बिदिखौ जों दसे उनावहाय लागोन माने जोबखांनानै जास्ट दायो नोंथांनि मुं लोगोसे चेनेल आरो बेसेबां साबसक्राइबार दङ बेखौबो खोन्थानो हागोन जुदि लासै बा खोन्थायाबाबो जागोन दे जेबो नङा जिखुनु चेनेलनि नाम आरो बबेनिफ्राय फैदों आरो माब्लानिफ्राय स्टार्ट खालामनाय आरो मा कन्टेन्टनि भिडिअ बानाय बेखौ खिन्थाबानो जागोन दे मानो होनोब्ला जोंहा बहुत बिराद बुरजा मानसि दङथ' माने खनाय नङा जुदि मेथाइखौ खनो मोसायो आरो आं मोसानांगौबाथ' रावबो इन्सट्राक्सनखौनो होनो हानाय नङा दा उनावहायसो बयबो रंजागोन
गोसोआ गुदुं जागोन आखाइखौ एसे पकेटाव सोना लाना आरो मोनसे आंनि खावलायनाय माने हरना होबानो जाबाय खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि आदा आब' जानाय आरो आंनि लोगो नोंथांमोन गिबियावनो बुङो आङो सिमेन्सापुरि धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरो आङो फेमिलि ब्लग बनायो आरो गेजेर गेजेर ट्रेभेलबो लाबोयो आरोना माने बेरायना मोजां मोनो आरो साबस्क्राइबार बारा गैया 20,000नि खाथियावनो नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा दाबो 20,000 खालामनो हायो अननानै नोंथांमोना 20,000 मोननायनि गोसोबानो 20,000 खालामनाबानो जाबाय आंनि चेनेलनि नामा गपि ब्लग आंनि रियेल नामा गपि बर' 20,000 साबस्क्राइबार आख्रमा बे फंबाया बुंनाय लोगो लोगोनो आं बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब 20,000 खालामसिगोनानो जुदि नोंथाङा साबस्क्राइब खालामनो Toinnya komplit sama Danang, boy, gue tuh lagi konten tadi lagi. Jangan. So, bener pada aku coba lagi lagi coba aku dokter tak mulai dulu. Ang channel ini nama Gopi Blog. Bener pada aku coba lagi. Subscribe kalau tak akan dikawan coba. Hasil dengan gua video already naik, kayak mana boy akan dikawan. Ada apa tuh dia? Ini apa tuh dia? Jangan kamu di video nuda ulah di mana aku di video naik nuda langgar. Babre. Ada milik sama. Ada milik ini ya, tidak mudah. Keras nama. Bukan negara negara bunda dan habis selesai jadi apa pun tidak bisa lagi video ini baru bisa baik. Next comment video. Kau ni mu, ada channel ni mu, budi video bisa subscribe di bawah taman kan ya? खुलुमबाय आंनि मुङा इंगुरि बर' आंनि चेनेलनि मुङानो जादों आरबि ब्लग चेनेल नोंथांमोना बयबो सापर्ट खालामनानै जाबाय गावजों गाव आं बेखौनो बुंनानै खुलुमबाय आरबि ब्लग चेनेल RB Blog. अन्नानै दानि साबस्क्राइब मानसि दङ नोंथांखौ खावलायहरनाय जाबाय आरबि ब्लग चेनेल बुंबाय आङो Arbi ma? आरबि ब्लग RB Talk. Arbi ko. अन्नानै साबस्क्राइब खालामनानै जाबाय Ini sih malah next tahun aku izin ya, first tahun nang aron itu pun keban sabay, bini na usah kau ni introduction ke start kalau man keban. SCN Brimari. Kali murah baksa. Oh. SDN Brimari. Mari kita sama kalau mereka. SDN. Sangko kang siang na ito po rin ba? Hindi kang sa खुलुमबाय लोगोफोर आंनि नामा साया रानि गयारि ओरैनो आंनि इउटिउब चेनेल नामा साया CRC ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारा टटेल 4.5k थांबाय ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोबा बेनिफ्रायबो बांसिनाव थांगोन आसा खालामो आंनि चेनेलनि नामा साया CRC Kaya CRC. Ini ka gusto sa hiya, sa gusto sa hiya, kung kung chinto na hiya. मैं लाइव हो गया ना
नोंबो होदों रां 22 ना मानोसै जेने थेने 15 मिनिट होगोन आरो नै दैमुआ जोंना सारा सिरि सिरि थाखुमागासिनो बेखौ खौसेथि बुङोब्रा मा होनदों बे अमर नार्जारि स' थेंक इउ स' माच अमर नार्जारिनिसिम नङा लाइभ नङा हैनो गोरबो दं गोरबोखौ नायनि जोंहा दसे फैनानै माबायदि मोनदों नों गोरबो माबा बुंनांगौ दंबा बुं First time born गेजेराव बिदि इउटुबार मिटाप जाबाय बे साना मोनसे इतिहास आरोना नङा होमबा फार्स्ट टाइम जादों ना बिदिथ' फिउचाराव माने जाखायाखैमोन खनसेबो फिउचाराव जागोन नैबेनो फार्स्ट टाइम ना उनाव माने नोंथांमोना सानफ्रोमबो सिगाङावबा दिननि गोसोखांनो राहाय फार्स्ट टाइमाव जाजेनदोंमोन नालाय इयुनावबो बोसोरे लालांनो नाजानोसै आं बिदिनो जाबाय दे आं दानसैलै Mana boleh bertemu? Mana boleh jadi pula? Moni, Portugal, Moni.